साइक्ल'न माइसांनि गोहोमाव 7 दिनसिम अखा हागोन। सानथामनि थाखाय येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। गोबां बिबांनि अखा हागोन 7 दिनसिम। बेनि थाखायनो बोथोर बिगियाना येलो एलार्ट फोसावदों। माइसांनि गोहोमा गोबां बिबांनि गोहोम गोग्लैगोन होननानै फोरमायदों बोथोर बिगियाना। आसाम आरो सा-सानजा ओनसोलफोरावबो माइसांनि गोहोमा गोबां गोग्लैगोन होननानै फोरमायदों। सा-सानजा ओनसोलाव सानथामनि थाखाय बोथोर बिगियाना येलो एलार्ट फोसावदों। अरुणाचलनि अनगायै गुबुन रायजोफोरावबो येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। आसाम, मेघालय, मिज'राम, मणिपुर, त्रिपुरायाव गोबां बिबांनि अखा हागोन। खोला आरो मिरु आसामावबो माइसांनि गोहोमा गोबां बिबांनि गोग्लैगोन होननानै फोरमायदों बोथोर बिगियाना। बुधबारनिफ्रायनो थामहिनबा मैयानिफ्रायनो आसामनि गोबां जिल्लाफोरावबो अखा हाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। गवालपारा, कामरुप मेट्र'आव मैयानिफ्रायनो अखा हाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। ओजोंहाय नगाव, मरिगाव, हजाय, कार्बि आंलं, डिमा हासावफोरावबो माइसांनि गोहोमा गोग्लैगोन होननानै फोसावदों बोथोर बिगियाना। काछार, करिमगन्ज, हाइलाकान्दियावबो अखा हागोन होननानै मिथिनो मोनदों बोथोर बिगियाननिफ्राय। खोला आसामथिं नायोब्ला गलाघाट, जरहाटआवबो अखानि थाखाय येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।